खुलुमखा जत खापांनि ताखुकताय बुखुक संनो आनिमुं सुजित त्रिपुरा बेलायनो लाचिमा सिंसा कक खादुमानि कक रक साइमान ना आं तामनो तै कक साना नायखा आं आमनो तैनो कक साना नायखा थांनाय सालो जिनि बुखुक बिसिची सिनि उमरनि एबा 17 बोसोरनि बुखुक तेलिया मुरानि मंगिया कामिनि गैंग रेप खालायजागमानि तै बेलायनो लाचिमा सिंसा कक अंखा बाहायनो जों सुशांत सिंह राजपूत थैमानिनो तैयै अमिताभ बच्चन कोरोना पॉजिटिव मानजाक मानिनो तैयै इंडिया चाइना नेपाल रगनो बुलाय मानि तै जों सोशल मीडिया बेलायनो पोस्ट खालायलायो ट्रोल खालायलायो कक सालायलायो फिया खेबा जोंनि नकनि बुखुक जोंनि तिप्रा जुग बिसि आसु किसा उमरनि गैंग रेप खालायजाक मानि खरां दिसानाय केबो करै हनि मैया दिसाय दङ आबो खेबा तुरुक खेनो दिसाय दङ हेकबा ताइबो दिसाना दंनाय नरक नुखाना जोंनि तिप्रा हास्तेनि जों जुदि लाइबमा नायखे थांनाय सालरावबो गोबां मानसिनि तिप्रा सा बुरै दं आथिखेनो रमफ्रेक जागमानि रेप खालायजागमानि आबुनि बागै जों थांनाय सालरावबो आस्था बलो जत कुथुम लायै मोमबाति मिसिल रक जों खालायलाय मानि मुइतो तंना नरकनि लाहारी हाई पार्टीमु प्रियंका रियांग हाई के रेप खालायजामुंनि पार्टीमु रंनो तै जबा खालायमानि फेकबा ताबुक कोरोना भाइरस नि जरा हरिबे जों लामाव नखरमिया फानो जोंनि थानि कायसा यागो दङ आबंखा जोंनि ससियेल मिडिया तै जत खरां तिसाय मानो जिसुं मानसिक जों खरां ताइबो तिसागै जों फुनुगै मानो जों बिनि लगे दङ बिनि नुखुंनि बरक बाय दङ जों साइमानखा ओ रेप केस न तिसादि हनै बिनि नुखुंनि बरक नबो पेशा रोजाबै दं हनै जों किसा खालामैबो दं फेरखबा खरं तिसानाय केबो करे जों मा तिसा लायनाय खरकसा खरंनैनि खरां बायनो ताइबो कत रंना नांनाय जों खरकसा खरंनै खतार खरां तिसा काते केबो तिसाना नांलिया आबहाय वान सुखे बेलाना जाया कलायनाय फायदि ताखौ ताइ बुखुक जों जत थानसाखे एटलिस्ट जों सोशल मीडिया ती फानाव जों जतनो खरां तिसा लायनाय केबो सावै दङ आबो गुबुननि दफानि बरक बाय हामजागो हनै आतेखे पार्टीमु अंग हनै आबो हायके जारा नरनि वान सुमुं तंनाय प्लीज स्लाइडि नरनि थानै कयजागो आं तामनि हिंके तिनि खुवायो रेपं माने आबोबो तिप्रासानो खालायो आबो हायके ताइबो गोबां मतो आबां साना नायलिया नरनि जतनो सायमानो रेप खालाय थानि वानसा तिप्रासा जेसेफानो अंथो रेप इज रेप आबुनि बागै जों जतनो थानसाखा खरां मातिसानाय तामनिंका आमेरिका हाय कान्ट्रीनि निनि इंडियानि तैबो जुदा स्टेट नि लुकुर खरां तिसाय दङ गुबुननि बसंनि लुकुर खरां तिसाय दंलायो फेकबा जों तामु खलाय दं जोंबो खरां मातिसानाय जिनि हाय जरा एडुकेटेड पर्सन रक जों जिनि हाय यांग जेनारेशन रक जों खरां तिसाय हंके साबो खरां तिसानाय जों जत थानसा खलायै जों लामा नखर मिया फानो एटलिस्ट जों सोशल मीडिया ती फाने जत फान थानसा जों खरां मातिसानाय आबोनां नरनि थानि कायसा मेसेज रुना मुसो फायदि जों थानसा अंलायनाय खरां तिसानाय जों जस्टिस नायनाय जिनि बुखुकनि ओ गैंग रेप खालायजांमानि दाक्ति नो ताइबो खरंनै दंखो बरंनो बरमजांना अंथक ताइ जेसों मानसाक जों बुखुकनि नुखुंनि बरक बाय जों थानसा अंलायनाय जों जतनो बिनि लगेर नायनाय आसुनो नरनै थानि कयनाय नरकबो खरां तिसादि खाख्लायो नरकबो खरां तिसानाय फायनाय साला ताइबो नरक फानकरा कंनाय जों जतनो फानकरा कंनाय आसुनो नरनै थानि कयमुं प्लीज वानसा तिप्रासा जेसु फान अंथक आबहाय ता वानसु याकारै रेप इज रेप आबहाय रेप मानिना तियै आबहाय चप्रब जागमाने तै जों खरां मातिसानाय जत ताइ कैसा कक आबुबां सारामु जोंनाय जों नुकजाव इदानि सोशल मीडिया गो जों चला रेप खाय हनै चला रंनो मां दुसिरो जागो बुरि हामया हनै बुरि रंनो मां दुसिरो जाव आबोबो बेलायनो जाया कलायो खरकसा चला हामया दैट मीन्स आबैया जत चलानो हामया आर खरकसा बुरि हामया दैट मीन्स आबैया जत बुरि हामया सो आबो हायके नरक चला बुरै देबबरमा जमातिया आबो हाय होनलाया कारै फायले जों वाइसानि बागै वानसुंनाय बसिनि बुखुक जुगसे जों बसिनि त्रिपुरानि खरकसा
सिक्लासे बिनि थाने जस्टिस नायै जों जतन ससियेल मीडिया पोस्ट खालायलायनाय खुलुमखा